खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 आगस्ट 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो अनजागोन आरो बाख्नाय जागोन बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आया बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि मोजां हेफाजाब मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङै मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां आया बांगोन गोबां धोन आरजिनो हागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव गावजों गाव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव गोबां मान मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन आया बांगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन समाजाव दिनै मान मोनगोन न'खराव
बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो गुबुननिफ्राय अननायखौ मोननो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां खामानि मावफुंनो हागोन आरो गोसो दुंखांगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनानै होनो हागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनोबो होनो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन आरो गोदान खामानिखौबो मावजेननो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन नाथाय खामानियाव माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा लोगोफोरनि हेफाजाब अदेबानि मोननो हागोन गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो मोजां गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन सोरबा लोगोनि सायाव गोरोन्थि बुजिनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन आरो लाजि फोनांनोबो नाजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अदेबानि बेलासि समहालागै मेंनायबो मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो जाफुंसारगोन गोसोआव गोजोननाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन
गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन, गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ, बहानिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, बयनिबो गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव गावजों गाव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन, गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव फारि फारि जाफुंगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। फोरमायनो हायोब्ला गोसोखौ सोरांनाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनायनि आंखाल फैगोन, गावजों गाव एना एनि जानो हागौ। सोरबा लोगोनि गाज्रि नोजोर गोग्लैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।